15 सेप्टेम्बर बे 15 सेप्टेम्बराव गोदानै गायसनजानाय जि खौरां बिजोंफोर बे खौरां बिजोंफोरनि गेजेराव बड'लेण्ड बुब्लियाबो मोनसे आरो आथिखालाव बड'लेण्ड बुब्लियाबो गुबुन गुबुन खौरां बिजोंफोर बायदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला मोजां आरो गाज्रि आपस एन्ड डाउन्स जिखिनि माने खौरांफोरखौ बड'लेण्डजों लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो होबोदों आरो होनायाव बिथांमोना माने मा होननानै बुंदों जाफुंसार जाबोदों। थिग बेबायदिनो दिनैनि नैबे गायसननाय सानाव आं मोजां हामबाय होनदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो आरो साबसिननिख्रुइ हामसिन खौरांफोरखौ जाहाथे बुहुमनि सुबुंफोरनो होनो हायो आं बेखौनो बे मिजिंजोंनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि जि गायसनथाय सान बे गायसनथाय सानाव आं हामबाय होननानै बुंदों। फैगौ 15 सेप्टेम्बर बे 15 सेप्टेम्बराव गोदानै गायसनजानाय जि खौरां बिजोंफोर बे खौरां बिजोंफोरनि गेजेराव बड'लेण्ड बुब्लियाबो मोनसे आरो आथिखालाव बड'लेण्ड बुब्लियाबो गुबुन गुबुन खौरां बिजोंफोर बायदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला मोजां आरो गाज्रि आपस एन्ड डाउन्स जिखिनि माने खौरांफोरखौ बड'लेण्डजों लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो होबोदों आरो होनायाव बिथांमोना माने मा होननानै बुंदों जाफुंसार जाबोदों। थिग बेबायदिनो दिनैनि नैबे गायसननाय सानाव आं मोजां हामबाय होनदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो आरो साबसिननिख्रुइ हामसिन खौरांफोरखौ जाहाथे बुहुमनि सुबुंफोरनो होनो हायो आं बेखौनो बे मिजिंजोंनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि जि गायसनथाय सान बे गायसनथाय सानाव आं हामबाय होननानै बुंदों। फैगौ 15 सेप्टेम्बर बे 15 सेप्टेम्बराव गोदानै गायसनजानाय जि खौरां बिजोंफोर बे खौरां बिजोंफोरनि गेजेराव बड'लेण्ड बुब्लियाबो मोनसे आरो आथिखालाव बड'लेण्ड बुब्लियाबो गुबुन गुबुन खौरां बिजोंफोर बायदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला मोजां आरो गाज्रि आपस एन्ड डाउन्स जिखिनि माने खौरांफोरखौ बड'लेण्डजों लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो होबोदों आरो होनायाव बिथांमोना माने मा होननानै बुंदों जाफुंसार जाबोदों। थिग बेबायदिनो दिनैनि नैबे गायसननाय सानाव आं मोजां हामबाय होनदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो आरो साबसिननिख्रुइ हामसिन खौरांफोरखौ जाहाथे बुहुमनि सुबुंफोरनो होनो हायो आं बेखौनो बे मिजिंजोंनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि जि गायसनथाय सान बे गायसनथाय सानाव आं हामबाय होननानै बुंदों।